जोंना सोमखोर ब्लग सफैनो हादों। बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे। हेल' ब्र' हेल' ब्र' खबर सबरा बोरै मोजां ना? गोदानबा आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो। सोमखोर ब्लगआ बुंदों लाइक दान ब्र' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। खबर सबरा बोरै? मा ओंख्रि जाखो सोमखोर ब्लग खोन्थाहरदो दे। जोंहा सोमखोर ब्लगआ बुंदों लोगोखा आं नों ब्र' नंगौ नामा? सोमखोर ब्लग मा ओंख्रि जाखो? सोमखोर ब्लगआ बुंदों मा ओंख्रि जानाय ब्र'? आं ओंखामखौनो जायासैलै। ओंख्रिया जोंना सुमित शशि यार हेलो प्लीज कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। सुस्मित सानी यार ने बोला है लाइक डन। मरायाखै जायो नामा? मरायाखै जायो नामा? प्लीज कमेंट कीजिए कमेंट जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। सुष्मित नारायण नो सुष्मित सानी यार वाह इतना सब्सक्राइबर है। सुष्मित सानी यार 9.96K। वाह इतना सब्सक्राइबर है। वीडियो हेलो मैन। प्लीज कमेंट कीजिए दोस्त लोग। जोंहा
ब्लग सफैनो हादों आंनि बेयाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दा सना जिउ मा ओंख्रि आं जाखो आं ओंखामखौनो जायासैलै आदै दिङा ओंखामखौनो जायासै आङो। जोंहा दिङा ब्लकआव 4 लाइक अके थेंक्स थेंक इउ। Hello. Please comment. कमेन्ट करो 10 लोग जोंहा ब्लगआ मानो जायाखै आदै सना ओंखामखौनो उखैनाय मोनैखायनो जायासै आङो। मोनाब्लि खानानैसो जानो। हेलौ प्लिज कमेन्ट। हेलौ 10 लोग प्लिज कमेन्ट। मेंना खस्थ' खामानि मावनानै जेबो नङालै मालाबा थागोन बेबायदिनोसै आरो टाइम मिलायनाय नङाबाथाय जाया जोंहा आदै। जोंहा आदैया बुंदों आदै नों बहानि जाखोमोन सोंनो बावदोंसो। जोंना गामिया हाइजेंबारि होनो आरोना रबि एक्टरनि खाथिथिंजाय आरो गफुरनि आरो आङो। जोंहा आदैया बुंदों आंहा थानोनो दुखुआव थाना आंहा थारैनो दुखुआव थाना मानो दुखु जाबाय थाखोब्रा जोंहा आदै। नोंलाय अबेनि जाखो दिङा आदै खोन्थाहरलाय देलाय। जोंनिया गहपुर गामिया हाइजेंबारि होनो आरोना ओमफ्राय रबि एक्टरनिया थाराइबारि होनो आरो खाथि नांजाबलायनायसो आरो। मंगलाजर गामि आदै सना मंगलाजर ना मा होनखो बुजियासै आं। मंगलाजरा गामि आदै।
मंगला जरा हा मंगलदै नङा मंगला जरा बेनिसो होनबा ना आदैया आदैनो औ नंगौ नामा नोंहालाय मा ओंख्रि जाखो आदै comment guys look हाबाब फांथारदोंमोन आङो विक्रम 10 लोग जो नया मेरे को प्लीज कमेंट कीजिए कमेंट विक्रम बच्चर कैसे हो मैं जोम खानायखौ नुवाखै दिलमा सायाव बोखोरखो
दायो मा गाख्रांहरो बेखि